साबायखर आंनि बे 50 बोसोर बैसोआव नों बादि पापिस्ट नुवाखिसै आं जाय मानसिया गावनि सुथुरनि खिथेर होखारनो गावनि बिनानावखौनो बाहायो बिदिबा नों गासिबो खोथाखौ मिथिबाय बेखौबो नों मिथिना लादो नों आंखौ जेलाव हरदोंना नोंनि नखरखौ सिलिंखार खालामजोबगोन आं थांना थासान्दियाव नोंनि बे गाज्रि खामानिखौ आं जेब्लाबो जाफुंहोआ माब्लाबाबो जाफुंहोआ नों आंनि नखराव नोंनि बिनानावखौ हरनानै आंनि फिसालाखौ फाग्ला खालामदों आरो नोंनि बिनानावखौ नों सुथुरनि दावहा बाहायदों नोंखौ आङो माब्लाबाबो नागारा नोंनि बे गाज्रि सिमांखौ जाफुंहोआ मिथिना लाखा नों न'सिम मोनहैबासो नोंनि फिसालाफोरनो खोन्थाहैनो हागोन ना